बे समाव आसाम पुलिसनि मोनसे बाखनायजाथाव हाबा। आसामनि करिमगन्जआव आसाम पुलिसआ गासै 18 कौटि रांनि 2.275 केजि ड्राग्स हमनो हादों आरो बेजों लोगोसे 4 ड्राग्सनि फालांगि खालामग्रा दायनिगिरिफोरखौबो हमफानो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिफोरा ड्राग्सखौ मिज'रामनि आइजलनिफ्राय गंसे टाटा सुमो गारिजों आसामाव लानानै फैगासिनो दंमोन आरो बे ड्राग्सफोरखौ टाटा सुमो गारियाव मोनब्रै फिसा फिसा जायगा सिङाव दोनखोमाना लाना फैदोंमोन। नोंथांमोना दा बे भिडिअ'आव नुनो मोनगासिनो जे माबायदि गारिनि बबे जायगा सिङाव दोनखोमाना दायनिगिरिफोरा ड्राग्सखौ लानानै फैदोंमोन। आसाम करिमगन्ज पुलिस थानानि पुलिस हान्जानि दैदेननायाव दिनै करिमगन्जआव 18 कौटि रांनि ड्राग्स हमनो मोननाय जायो। बेजों लोगोसे 4 ड्राग्सनि फालांगि खालामग्राफोरखौबो बेयावनो हमफानो मोननाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां। केडि प्रडाक्शननि दिहुननायाव राजकुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ सौफैगासिनो दं। केडि प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोना बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि, नयन बरगयारि, पुर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइयाव देंखो होदों राजकुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन। गोजोनथाव खौरां। नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना? नोंथाङा जिंगा दासि। बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला। बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं, जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन रोखोम आगरनि दख'ना, जेरै आगर गुबै, आर'नाइ, फारौ मेगन, दावराइ मोख्रेब, बिदन माथा, बिदन आगर, जिं आगर, इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि। गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।